what is life? Life mamat. So hello guys, welcome back to the channel. Dinni begodan vlog gaसिखौ बराय हरनाय जाबाय. So दहाय फुङाव सिखारबाय, टिउसन लाबाय, ओमफ्राय ओंखाम जाबाय, ओमफ्राय टिउटरियेल खालामबाय दिनै क्लास 10 अखा हागासिनो. ओइ ज्राम ज्राम फैगासिनो अखाया. Oh my god. So guys, दिनै बोथोरा बारा मोजां नङा. दिनै माने बे सानसेयाव बोथोरा बारा मोजां नङा, अखा हागासिनो. आरो दैज्लां बोथोर जासिगोन नालाय, माने दैज्लां बोथोर जाबाय नालाय अखा हाखासिगोन ना. आरो दैबो नांखागोन नालाय. So दिनैबो अखा हागासिनो सानसे, मैयानिफ्रायनो हागासिनो, दाखालिनिफ्रायनो हागासिनो. उनाव दिनै माने एसे सान्दुं दुंदों, माने सान्दुं दुंनाय माने बे जायखौ जोङो सियालनि हाबा बायदि बुङो. सियालनि हाबायाव अखा फैयो, अखाबो हायो, सान्दुंबो दुङो, जेरै जों बिदि बुङोमोन आगोलो. दा बेबायदि जादों आरो दिनै. बेबायदि अखा हानाय बादिनो एसे सान्दुंबो दुंदोंमोन. जायखौ जों बुङोमोन सियालनि हाबा आगोल उन्दै समाव. दा बारा बुंनाय खोनाला दानिया. आरो बेफोरो जों आगोल माने नोंगौ बायदि मोनोमोन आरो ना, सियालनि हाबा बायदि मोनोमोन ना, नाथाय बियो मोगथाङाव बिदि नंद्रायाखैना ओरैनो. अखा हानाय बोथोरावबो न'आवहाय माबायदि खस्थ' खालामो आं भिडिअखौ आपल'ड होनो थाखाय. भिडिअखौ जेने थेने आपल'ड होनो हाखांबा टेनसन गैला आरो ना. नङाबाथाय नोङो रुमाव होबाय थाबाथाय स्ल' जाखायो. ओमफ्राय नोङो डाटाखौ अन खालामना लाखिबाय थानांगो, जायनि थाखाय बेटारियाबो मार लस जागोन, बेटारियाबो थांबाय थागोन, ओमफ्राय गोबावबो जागोन, बिदिनो मोजां जाया आरोना. बेनिखायनो थाब थाब नोङो आपल'ड होखांबाथाय नोङो अफ खालामना लायोना बेटारिखौ, ना नोङो डाटा अफ खालामना लायो, टेनसन गैया आरोना. बेयाव होनो फैबाय मेन जायगायावनो नै. बेयाव थायो गोजौआव सोरगिदिं अखा अखा अखा. टिं टिं टिं. मा जागोन लाइफआव मा खालामगासिनो आं अखा हानायाव. रुमाव हान्थि उन्दुनो गारै अखा हानायाव साथा लानानै बरिया आपल'ड होगासिनो. उपाय गैला आरोना. what is life? लाइफआ मामार? लाइफआ आरो मानसि लायै मानसि बेलेग बेलेग जागोन. माने जाय मा एक्सपिरियेन्स खालामदों बेनि सायावसो मानसिफोरा माने गावबा गाव डेफिनेसन होगोन. नै लाइफआथ' बयबो मिथिखागौ, थास' बिलाइनि दै. माब्ला मा जायो रावबो हमनो हाया, आरो माब्ला नोङो गोमालांगोन बे बुहुमनिफ्राय बेखौबो हमनो हाया. बेबायदिनो जुदि स्टुडेन्टफोराबो हमना ला आंनि बायदिबा दै, मार टेनसन खालामबाय गावनि फिउचारखौ लानानै, मा खालामनो मा मानो, जेनेबा नों टेनसनावल' थाबाय, दुखुआवल' थाबाय थाबाय नोंनि फिउचारखौ साननानै, जेनेबा मा जाहैगोन उनाव मा जागोन बेबायदि जाबाय थायोब्ला नों माब्लाबा हमखायनो मायबा जाबाय नोंनि बे टेनसन लानाया मा जागोन, माने भेलुलेस जागोन ना होमबा. आं दा बिदि खालामदों मानोना आं एसे भिडिअ बानायनो मोजां मोनो. स' आङो एसे खस्थ' मोननानैबाबो खालामबाय थायो आरो टाइम मेनेज खालामनानै. जिहेतु स्टुडेन्टबाबो फरायनांगौबो जायो, आरो लोगोसे नोङो स्टाडिखौबो मेनटेन खालामनांगौ जायो. बेनिखायनो एसे खस्थ' खालामनानैबाबो आं आंनि बे भिडिअ बानायनो थाखाय टाइम दिहुनना लायो. मानोना नै लाइफआ माब्ला मा जायो रावबो हमनो हाया. बेनिखायनो आं एसे प्रेजेन्टआव एसे लिभ खालामनो लुगैयो आरोना, प्रेजेन्टआव थांना थानो लुगैयो. माने प्रेजेन्टआव आं मा लुबैयो बेखौ आं एसे साननानै माने मावबाय दं आरोना. जेनेबा आङो भिडिअ बानायनो लुबैयो, स' आं बे भिडिअ बानायो, सर्ट फिल्मफोर बानायो. मानोना गाबोननो मा जागोन आं जेबो हमनो हाया. जुदि आं गाबोननो थैयोब्लाथाय मा जागोन, आं जेनेबा इमान खस्थ' खालामबाय थाबाय फिउचारनि थाखाय, इमान खस्थ' नोङो फरायबाय थानानै एबा माबा मोनसे मावनानै फिउचारखौल' साननानै नों टेनसनाव थाबाय थायोब्ला, एबा फिउचारनि थाखाय नोंनि बे प्रेजेन्टखौबो नोङो दान होयोब्लाथाय, नों गाबोननो माबा मोनसे जाबाथाय नोंहा मा जागोन, लस जागोन ना. नों जुदि प्रेजेन्टखौबो एसे थांना थायाबाथाय, प्रेजेन्टआव थांना थानांगौ. बेनिखायनो प्रेजेन्टनि लुबैनायखौबो एसे सुफुंनांगौ थारमाने. स' अबयसे नोङो फिउचारखौबो नोङो गारनाङा आरोना, फिउचारखौबो नोङो गारनाङा. माने नोङो फिउचारखौबो आरो प्रेजेन्टखौबो नोङो मेनेज खालामनो रोंनांगोन आरोना, आंनि बादिब्ला. मानोना नोङो अनलि फिउचारखौल' सानोब्लाथाय, फिउचारनि थाखायल' मावोब्लाथाय नों प्रेजेन्टआव थानो जेबो माने नङा. आरो प्रेजेन्टआव थानो मोनाब्लाथ' नोङो माब्ला मा जायो रावबो हमनो हाया. बेनिखायनो माने प्रेजेन्टआवबो एसे था, माने रंजा, आरो मावनो लुगैनायखौ माव. खिन्थु मावनो लुगैनाय माने नों गाज्रिखौ माबा जानो नङा आरोना, गाज्रि लामाखौ लाबा जानो नङा, मोजां लामाखौनो लानांगोन आरो आंनि बायदिब्ला. स' आं बेखायनो एसे भिडिअ बानायनो लुगैनायखाय आङो माने भिडिअ बानायबाय थायो आरो सम सम माने प्रेजेन्टआव. दा उनाव मा जायो मा मायो मिथिला आरोना. ओमफ्राय लोगोसे फिउचारनिखौ एसे माथा मारिनांगोन, जानो नङाबा भिडिअ बानायबाय थानानैल' मोजां नङाना. एसे अखा हागाबाय.
आपल'डा जोब्बाय ओमफ्राय दा थांसै रुमाव लोगोसे गामियावबो थांनो लागा दं आंहा बेयाव थांसै दा अ गाइस दासो आं एक्सट्रा इउटुबारनि भिडिअ नायदोंमोन ओमफ्राय बिथाङा मेथ्स लाइफनि सोमोन्दै एसे आनाउन्स होदोंमोन माने आं दाखालि बेखौ एसे आनाउन्स होनो थाखाय एसे खावलायहरदोंमोन आरोना ओमफ्राय दा दिनै बिथाङा आनाउन्स होदों 17 आवार्स एग' बेनिखायनो आं दहाय फुङाव माने जेब्ला चेक खालामदोंमोन अब्ला एसे आसुरित जादोंमोन आरोना दसेनोलाय बबेनि इमान साबस्क्राइबार फैखो थारमाने मानोना भिउसा एसे फैदो जेरै मैयासो एगारनाय भिडिअआव ओरैनो 90+ भिउस फैदोंमोन ओमफ्राय साबस्क्राइबाराबो 20 प्लास बारायदोंमोन स' एसे आं माने मोदोंमोन माबोरै हमखायनो बारायखो होननानै ओमफ्राय आं सानदों आंनि भिडिअ बानायनायाव जेनेबा आं एसे आनाउन्समेन्ट होबाय नालाय बेनिफ्राय थांनानै नायदो जानांगौ सानदोंमोन आं ओमफ्राय दासो नुबाय आरो एक्सट्रा इउटुबार बिथाङा बेखौ एसे आनाउन्समेन्ट होना होबाय स' बेनिफ्रायसो फैदों आंनिया स' बिथांनो आं थेंक इउ होबाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दा आं थांसै स' दा न'आव थांफिनगासिनो लामायाव दसे नुनानै एसे भिडिअ बानायबाय ओमफ्राय लामाया जोबोद लेथ्रा अखा हागासिनो ओमफ्राय थाइफ्रिगासिनो लोगोसे ओंखाम जाना फैखाबाय आरोना दा थांसै दा न'आव मोनफैबाय ओमफ्राय सामथिं टेरिबल हेड हेपेन्ड मोनसे गिख्रंथाव मोनसे मा जादों मिथिगोन ना फैबाय थानायावनो मबाइला जेबानिफ्राय गलांदोंमोन आंनिया ओमफ्राय आं मा रेजें मोनखो दांब्रबनायबाय जेबायाव हाफपेन्टनि जेबायाव होमबाथ' मबाइला गैया लोगो लोगो गिदिंनानै थांफिननानै ससेयाव मोनना थाबाय आरोना ओमफ्राय एसे दैयाव गोलैना दंमोन मबाइला लाकिलि जेबो जायासै अनलि दै नांदोंमोन ओमफ्राय दै हगारबाय दा मोजां जाफिनबाय दा बेजोंनो आं केमेरा खेबगासिनो माने भिडिअ खालामगासिनो आरो सायावबो टेम्पार दंखायोमोन मबाइलनि टेम्पारा ओमफ्राय ग्लासाबो बायासै टेम्पाराबो बायासै स' मोजाङैनो दं बेखौ मबाइल थेंक्स बाय दसे रेस्ट लानोसै बेलासिनि उन्दुनोसै अब्ला लोगोफोर दिनैनि बे ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आं अखायाबो हाबाय दं आरो चार्जबो गैला बारा बेनिखायनो भिडिअबो बानायनो हाखाला आरो जेरावबो थांनो हाखाला आरो रुमाव थानानै मा खालामबाय थानो भिडिअखौबो स' बेखिनियावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै see you bye